नुजाफैलायबाय बिमा बुरिया नै। खानाय लोबदोंमोन आङो नै, रानाखै, सान्दुङावबो थानो हाया नालाय नै फांखायावसो थाबाय नै सनाफोर। आङो नै फांखा सिङावसो खानायखौ फोरानबाय आं सनाफोर, सान्दुं जानो हाया ओंखायनो नै दसे फांखा सायावसो नै आराम बार लाबाय। ओंखाम ओंख्रि संखांनानै दसे मा खालामगोन मा मागोन मोननानै भिडिअ फैबाय आं सनाफोर। दालि ओंख्रै, आलु भाजा, पटल भाजासो, ओंख्रियाबो जेबो गैया दिनै मिरामिस नालाय सनाफोर। संनायखौ देखायबावासै आङो बानानैनो, गरमाव मा लाबोगोन मा मागोन मोननानैनो। ओमफ्राय संखां खांखां दसे भिडिअ लाबोनोसै आं होननानै ओरैनो नुजाफैबाय आं सनाफोर। दसे टाइम पास ओरैनो फैबाय आरो आङो। खानायाबो रानाखै सनाफोर नै आंना खानायानो गैथारा बिमाना, दसेनो रानो। ओमफ्राय नै बियो मा बुस्थु सनाफोर, आङो जेबो रोङा आरो सनाफोर, बेखौ माबोरै खालामनांगौ मानांगौ। आयै फिसालायासो गेलेयो आरो, माबोरै खालामफिननांगौ बेखौ रोंनाय नंला आङो नै सनाफोर। माबायदि ना माबायदि माबायदि ओंखारो मिथिला आरो नै रोंबावासै आङो सनाफोर, माबायदि खालामोमोनबा नै बेखौनो नोंसोरनो देखायबाय आङो नै फिसाफोरनि गेलेग्रा बुस्थुखौनो मा लाबोनो मा मानो मोननानै नै बेखौनो लानानै फैबाय आं सनाफोर नै जारलासो नै। बेखौ बोरै खालामो फिसालाया आङो रोङासैनो नै, माबा साखा दंलायो नै, नैखौ नायनो हागोन सनाफोरनि जि मोजां। फिसालाया मालाय बेजोंनो लुखुर लुखुर गेलेयो आरो, जेरावबो बेरायहैनो हाला नालाय थांनोबो हाया स्कुलनि थाखायनो नै बेखौनो लुखुर लुखुर दा गेलेफैसिगोन इयो ओंखाम जाखांनानै सनाफोर। ओमफ्राय बोरै खालामो आङो रोंदिया नै, जारलासो। अखायालाय हागोन ना मागोनसै, अखा हाहांहां सनाफोर। बोथोरानो नै गेवजोब्बाय, रोंला आङो नै नै मा बुस्थु आं बेखौबो रोंला नै जारलासो। अखा हाहांहां जादोंहाय सनाफोर, अखासो हागोन ना मागोनबा। जिखौ थिखालांखानांगोन दा, मानसि लायनो थांगोन आङो स्कुलाव। जोंहा बिदानि फिसालाया गैया, खेला गेलेनो थांदों मालाय। नायनो हागोन र' खेला गेलेनानै मा मा मोनबोनानै दङ। न'आबो जि गालाय गुजाय जानानै दं खोमा, बे न'आव बारा हाबनायानो जाया आङो। मा मा दङथाय मिथिला नै, न'फ्रानो खोमसि खोमलाव जाजोबनानै दङ नै। नै बालाय खेला गेलेनायाव मोनबोनाय गोजा नै। नै सनाफोर, बेखौ आं मालाबा फेसबुकआव देखायनो लाबोगोन आरो नै। जि जेबो जेबो दं नै नै बे गासिबो गेलेनानै मोननाय गोजा, जेरावबो दङ नै, मैला जाजोब्बाय, गथ'आ साफा खालामनानै दोननो रोङा नै। जोंहा बिदानि फिसालायाखौ गेलेनानै मोनजोबदों आरो, मालाबा मोजां साफा खालामना होसिगोन आं र'। आरामनो मोनसे सकेस फिसा बायना होनि र' ओरै साजायग्रा आरामनो नै। नै जोंहा बिदानि फिसालायखौ मोनजोबदों आरो खेला गेलेनायाव नै, साख्रिसो मोनाखै, ओमफ्राय खेलायाव बिराद मोजां मोनो आरो बियो नै। बेखिनिनोसै आरो दंबावो नै, अबाव अबाव दंबावो नै बेखिनियाव दंबावो आरो नै, खोमसि नुसिगोन आरो आंखौ नुनाय नंला नै। नै सनाफोर, बियो गासिबो मोननाय गोजा आरो नै नै उफाय गैया नै, बिदियावनो खाबथाबनानै दोनदों जोंहा। खेला गेलेनायाव मोननाय गोजा जोंहा बिदानि फिसालाया नै। ओमफ्राय नै बे मेडेलाबो आरो नै आरो नै बेहाय मोननै मोनथाम दंबावो आरो, दोननो जायगा गैला नालाय सिबाय नै, बेफोरावनो दोनलाबायबाय आरो जोंहा। खेलाखौ मोजाङैनो गेलेयो गथ'आ, उन्दैनिफ्रायनो जोंनाव थाफैदों नालाय फिसा बायदि देरबाय आरो आंनि आखायावनो, जेनेबा आंनि फिसाजोजों। फिसालाजों बेजों साथाम जायो आरो बेखिनिनोसै आरो। उन्दैयावनो थाफैदों आरो बियो क्लास ओइटआवनो जोंनावनो थानानै फरायदो। ओमफ्राय थानानै फरायनानै बियो पिअ पास जादिया आरो। जाय मानसिया खेलायाव बांसिन इन्टारेस्ट ना बे मानसिया मालाबाबो फरायनो हाया आरो गावनि साननाय हनाया जाफुङा मानि जाफुंगौमोन जाफुंनाया ओमफ्राय खेलानि फारसे गोसो होबायना फरायबाबो हायासै नाजाबाबो हायासै आरो जोंहा। आङो होनदोंमोन मोजां फराय पिअ पास जा बिदि होनदोंमोन। जादिया आरो नै बेफोरावसो पास जानानै फैजोबो दा सनाफोर। जोंहा बिदानि फिसालायानो बेफोरखौ गासिबो मोनजोबदों आरो खेला गेलेनानैनो। आङो मालाबा बेनो बेखौ साजायनानै दोनग्रा सकेस फिसा बायना लाबोसिगोन आङो। नै आरो बैहायबो मोननै दंबावो सनाफोर। बेखौ आङो दा खिन्थागोन र'। नै बेफोराव मोननै दंबावो सनाफोर नै। र' आङो भिडिअ लाबोनो मोजां भिडिअ लाबोनानै फैनि आङो नै। जोंहा बिदानि फिसालाया माबायदि गेलेनानै प्राइज मोनबोदों नै। साख्रिसो मोनाखै हय जोंहा। साख्रिखौनो मोननाय नंला खोमा। साख्रिखौनो होनोबो हाला मोननायबो नंला। मा जाबावगोन जाखो नै सनाफोर बेखिनि आरो। भिडिअ बानायनि र' आङो फेसबुकआव हगारनि नै सनाफोर नै। बेखिनि आरो नै। गेलेनो रोंगौ जोंहा गथ'आ साख्रिसो गैया फरायनायसो गैया नै। नै बेखिनिखौ मोजां मोनसे ग्लास लाबोगोन आरो आङो ओमफ्राय साजायनानै दोनसिगोन आरो नै। आरामनो मा मा मोनबोदों मा मा होनो आंनो खिन्थाहर आरो सनाफोर नङा होनबा। नै मा मा होनो मिथिला आरो। आंनो बिमा जाबाय आंनो बिफा जाबाय आरो आंनावनो थानानै देरनाय नालाय नै। सनाफोर नोंसोर खिन्थानो हागोन दे नै मा मा होनो आङो खिन्थालांनि र' नै। आंथ' जेबो बुंनो रोङा नालाय माबेखौ मा होनो खेला गेलेनायाव मोननाय गोजा नालाय। ओमफ्राय आङो नै गावनि उन्दुग्रा आरो सनाफोर बियो गाव हारसिं उन्दुयो आरो नै बे रुमाव नै। गाव उन्दुग्रा सेंग्रा मानसि उन्दुग्रा नालाय गालाय गुजाय गालाय गुजाय नै। नै बेहाय जि दोनो नै बेहायबो गावनिनो द्रेस गोजा आरो। बे गंसे बायना होदों आङो। ओमफ्राय नै बिसिनायाबो बेना गालाय गुजाय आरो। सेंग्रा मानसिनि उन्दुनाय नालाय अबस्था गैया आरो सनाफोर। ओमफ्राय टिभि रुम दं आरो। मानि रुमा जोंहानिया बेहाय रुम मोननै ओमफ्राय नै टिभि रुमाबो मा हालोद जानानै दं नै। बियो टिभि रुम आरो सनाफोर नै। टिभि रुमा मा हालोद जानानै दं बुजिनो मोनला सनाफोर नै नै। ओमफ्राय नै टिभियाबो गाज्रि जानानै दंथारो नै। नायनायबो जाया आंथ' नायनायानो जाया मबाइलावल' थायो नालाय। ओमफ्राय बियो रुम मोननै सनाफोर। ओमफ्राय नै बैजों रुम मोननै दं आरो नै सनाफोर नायलांनो हागोन नै। बेयो ओंखाम संग्रा ओमफ्राय नै बेहाय फिसाजो उन्दुग्रा आरो नै। फिसाजो उन्दुग्रा बियो ओमफ्राय नै बेहाय जों उन्दुग्रा आरो नै सनाफोर। नै नायलांनो हागोन नै। जों उन्दुग्रायावबो फुरा जायगायानो भर्ति गोजा आरो नै सनाफोर। दोननोनो जायगा गैया अब'हाय दोननो अब'हाय मानो जाजोबनानै दं नै। नै आंनि रुमावनो सकेसानो गंनै साननानै नाय। नै ओमफ्राय फिसाजोनि रुमाव नै ओरैबो दं ओरैबो माल बुस्थु दं नै। ओरैबो टेबोल ओरैबो टेबोल गंनै। बिदानि माबा फंबायनि फिसाजो फिसालानि फरायग्रा बियो ओमफ्राय नै फारसेथिं नै फिसाजोनि दोनग्रा द्रेस बेखिनियानो आरो। जि गालाय गुजाय जायो जाबख'नोनो हाया सनाफोर। मा होननो नङा होनबा नै। एसे सान्दुङाव फैबाय आङो नै बाहेरायाव मानि न'आव बोरैबा ब्लार नुदों नालाय मानसिखौ फुरलिउ लिउ नुदों नालाय ओंखायनो दसे फैबाय आङो सनाफोर नै।